खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबी बड' निउस चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो गगा मोननायखाय गाराङा बारा मोजां जायाखै माखासेया खोनासंनो मोजां मोनाबो जानो हागौ अब्लाबो आं निउसखौ फारि फारि बुंथिनानै होलांसै क'क्राझार जिल्लानि भारत भुटान सिमानि सरलपारायाव हाग्रा बिफान आरो आयेननि बेरेखा हाग्रा एवस्रांनानै हा दखल खालामग्राफोरनि गेजेराव दुंहाव थासारि क'क्राझार जिल्लानि हल्थुगाव हाग्रा खोन्दोनि सिङाव थानाय उल्थापानिनि सरलपारायाव मैया हाग्रा बिफान आरो आयेननि बेरेखा हाग्रा एवस्रांग्राफोरनि गेजेराव जोबोद दुंहाव थासारि सोमजिदों हाग्रा बिफाननि सासे मावथिया बुंथिनाय बायदिब्ला बे ओनसोलाव आयेननि बेरेखा हा एवस्रांनानै हाग्रा आवग्रिनाय आरो न' लुनाय खामानिया सिगांनिफ्रायनो जागासिनो दङ मैया हरखाबै हाग्रा बिफाना आयेननि बेरेखा हाग्रा एवस्रांबाय थानायफोरखौ होबथानो थांदोंमोन बेयावनो दुंहाव थासारिया सोमजिदों गिबियाव सा 20निफ्राय 25सो हाग्रा एवस्रांग्राफोरखौ हाग्रा बिफाना हमदोंमोन बे समावनो सा 400निफ्राय 500सो बे जायगानि सुबुंफोरा हाग्रा बिफान आरो सोरखारि मावथिफोरनि सायाव गाग्लोबदों बेयावनो सोरखारि मावथिफोरा गर 50निबो बारा उदाङावनो गुलि गावनो गोनां जादों बे जाथायजों खारग्लुं खारसो जानायाव हमजानाय सा 20निफ्राय 25सो सुबुंफोरनि मादाव माखासेया खारग'दों बेनि अनगायैबो बे ओनसोलनि गराय बाजाराव हाग्रा बिफाननि गंसे बलेर' पिकआपखौ लाखिनानै हादान सिफायग्राफोरा गाग्लोबदों हाग्रा बिफाननि सासे मावथिया फोरमायनाय बायदिब्ला हादान सिफायग्राफोरा बलेर' पिकआपनि साखाखौ मोनब्रैखौबो सिखाजों दानफ्रुनानै होदों गारिनि ग्लास आरो हेडलाइटखौबो बुफाय बुसि खालामनायजों लोगोसे सा 6 हाग्रा बिफानाव मावग्राफोरखौ गाज्रियैनो बुदों पुलिस बिफाना बुंथिनाय बायदिब्ला बे जाथायाव सा 6 हाग्रा एवस्रांग्राखौ हमनो हाबाय बेनि अनगायैबो जाय सुबुङा बे खामानियाव आखाइ दं बेखौ नायबिजिरनायनि गेजेरजों हमनाय जागोन होननानैबो बुंथिदों हमजानाय सा 6निफ्राय पुलिस बिफाना सिखा खुख्रि आरो गंनै गारिखौ हमनो हादों 1998 मायथाइयाव हाथियार लाग्राफोरनि गावनायजों जिउ गोमानाय सा 17नि गोसोखां खाम्फायाव प्रमद बर' बिथाङा आलारि बाथि सावनानै मान बावहैदों बाक्सा जिल्लानि केकेरिकुचियाव 1998 मायथाइनि 13 जानुवारियाव गामिनि रायजो राजाफोरा मागोनि थाखाय जयै रंजा बाजा खालामबाय थानाय समावनो मोनाबिलिनि 8:10 माखासे हाथियार लाग्रा हान्जाया गुलि गावफैदोंमोन बे जाथायाव सा 17 सुबुंफोरा रंजाफुबाय थानाय समावनो जिउ खोमानो गोनां जादोंमोन मख'नो गोनांदि बे जाथायजों नखरसेनिनो सा 6 सुबुङा जिउ खोमानो गोनां जादोंमोन जायनि थाखाय मैयानि सान एबा 13 जानुवारिखौ केकेरिकुचिनि सुबुंफोरा गोसोम सान होनानै फालियो आरो जिउ गोमानाय सुबुंफोरनि गोसोखां खाम्फायाव जयैनो आलारि बाथि सावो मैया प्रमद बर' बिथाङाबो थांनानै बे खाम्फायाव आलारि बाथि सावहैदों सा 17 जिउ गोमानाय सुबुंफोरनि मुंफोरा हेमचन्द्र कलिता जयमती कलिता दिपेन कलिता प्रतिमा कलिता आरो माखासे बिथांमोन मोनसे मिथिहोनाय केकेरिकुचि गामियाव 1998 मायथाइनिफ्रायनो दिनैसिम मागो फोरबोखौ फालियाखै तुर्कीनि सासे इस्लामिक धोरोम गुरुखौ 1075 बोसोर जेल जानायनि साजा फोसावबाय धोरोमगुरु आदान अख्तारआ सासे इस्लाम धोरोमगुरु जानायजों लोगोसे तुर्की हादोरनि मोनसे टिभि चेनेलनि बिगोमा आरो मोनसे आफादनि दैदेनगिरि जाय आफादखौ सोरखारा दा क्रिमिनेल अर्गानाइजेसन होननानै फोसावबाय तुर्कीनि कर्टआ 64 बोसोर बैसोनि आदनान अख्तारखौ मोन 10 गुबुन गुबुन दाय एबा क्राइमनि थाखाय 1075 बोसोर जेल जानायनि बिथोन होबाय कर्टआव फोसावनाय बायदिब्ला बेनि दायफोरा रोजा रोजा उन्दै गथ'सा आरो आइजोफोरनि सायाव गाज्रि आखु बाहायनाय थगायनाय राजखान्थि आरो मिलिटारिफोरनिफ्राय खौरां खावखुमानाय उदखारि हान्जाफोरखौ मदद होनाय रायजोफोरनि सायाव अयथासार खालामनाय आरो माखासे दायफोर मख'नो गोनांदि दुथां आदनान अख्तारखौ थांनाय 2018 मायथाइयावनो बिनि सिङाव मावफाग्रा 200निबो बारा सुबुंफोरजों लोगोसे जयैनो हमदोंमोन दा तुर्कीनि कर्टआ आदनान अख्तारनि जेल जानायनि समखौ फोसावबाय प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथांनि मेक इन इन्डिया एबा भारतआवनो बानायनाय बेखौ नोजोर होनानै केबिनेट कमिटि अन सिकिउरिटिया मैया इन्डियान एयार फर्सनि थाखाय गं 83 LCA तेजास मार्क 1A फाइटार जेटफोरखौ बानायनो थाखाय गनायथि होबाय बे फाइटार जेटफोरखौ बानायनो थाखाय भारत सरकारा माखासे समनि गेजेरावनो हिन्दुस्तान एर'नटिक्स लिमिटेड HAL कम्पानिजों डिल खालामसिगोन आरो बे डिलआ गासै 48,000 कौटि रांनि जागोन बेफोर फाइटार जेटखौ इन्डियान एयार फर्सआ मोनफुङोब्ला इन्डियान एयार फर्सनि गोहोआ सिगांनिफ्राय बांसिन गोख्रों जागोन
भिडिअखौ जोबजासिम नायलांदो लोगोसे नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामदो जाहाथे गोदान गोदान भिडिअ लानानै आं फैयोब्ला नोंथांनाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। मागोनि गिबि सानाव दैयाव ना हमनानै जानाया आसामनि थागिबिनि माखासे हारिफोरनि थाखाय फोरबो बायदि। मैयानि सानाव आसामनि दाब दाब जायगायाव गोबां सुबुंफोरा दैयाव ना हमनानै रंजादों। नाथाय काजिरङा नेशनेल पार्कआव ना हमनायखौ लानानै रायजोफोर आरो रैखाथि बिफाननि गेजेराव दुंहाव थासारि सोमजिदों। काजिरङा नेशनेल पार्कनि बुरापाहार हाग्रा ओनसोलनि खाथियाव थानाय माखासे गामिफोर जेरै देवसुर, नहरु बस्ति, कान्चनजुरि आरो गराखाथि गामिनिफ्राय रोजा रोजा सुबुंफोरा काजिरङा नेशनेल पार्कआव थानाय माखासे बिलोआव ना हमनो थाखाय गुबुन बोसोरनि बायदि ओंखारबोदोंमोन। नाथाय बे बोसोराव आबहावा एबा इनभाइरनमेन्ट रैखाथिनि थाखाय आरो काजिरङा नेशनेल पार्कनि रैखाथिनि थाखाय सोरखारा नेशनेल पार्क ओनसोलाव 13 आरो 14 जानुवारियाव सेक्सन 144 होदोंमोन। ना हमनो ओंखारबोनाय रायजोफोरा ना हमनो मोनैनि थाखाय खुद्रिखांदों आरो नेशनेल हाइवे 37 आव लावथि लानानै धरना होदोंमोन। बेयावनो हाग्रा बिफान आरो रैखाथि बिफाना थासारिखौ सामलायनो थाखाय लावथि सिबनायजों लोगोसे रायजोफोरनि आथिं खाथि खाथि गुलि गावदों। नखरसेनिनो सानै आइजोखौ बुथारलांदों सोरबा सिनाय मोनै दुथाङा। बे जाथाया थिंखांनि बरबाम पुलिस थानानि सिङाव थानाय नागाबाद गामियाव जादों। बुथारजानाय सासे आइजोनि मुङा बिराजो उरां। बिथांखौ रुवाजों देथारनानै न' सिङावनो गारनानै गालांदों। गुबुन सासेया 18 बोसोर बैसोनिमोन, मुङा रेशमा उरां। बिथांनि गोथै देहाखौ फोथारनि गेजेराव गालांदों। जाथायनि सायाव पुलिस बिफाना दा नायबिजिरनाय खामानिखौ मावगासिनो दङ। टुइटार, इन्स्टाग्राम आरो फेसबुकआव आमेरिकानि बारग' प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्प बिथांनि एकाउन्टखौ बेन एबा बन्द खालामनानै होखांनायनि उनाव गुगोलाबो बारग' प्रेसिडेन्ट डनाल्ड ट्राम्पनि इउटिउब चेनेलखौ सप्तासेनि थाखाय बन्द खालामथ'नानै होबाय। दा बिथां ट्राम्पआ गावनि इउटिउब चेनेलाव जेबो भिडिअ हगारथ'नो हानाय नंला आरो रावबो कमेन्टबो हरनो हानाय नंला। मख'नो गोनांदि इउटिउबआव 3 स्ट्राइक पलिसि थायो। बिथां ट्राम्पआ दा गिबि स्ट्राइकखौ मोनजेनदों। 3थि स्ट्राइक मोनोब्ला इउटिउबआव अरायनि थाखाय बिथांनि चेनेला बन्द खालामनानै होजागोन। ट्राम्प बिथाङा गावनि इउटिउब चेनेलाव माखासे भिडिअ हगारदोंमोन जायजों आमेरिकायाव दुंहाव थासारि सोमजिनायनि आसा दङ। बिनि थाखायनो गुगोलआ बिथांनि इउटिउब चेनेलखौ सप्तासेनि थाखाय बन्द खालामथ'नानै होदों। मोनसे मिथिहोनाय थांनाय सप्तायाव इउएस केपिटलाव डनाल्ड ट्राम्प आरो जो बाइडेन बिथांमोननि गेजेराव इलेक्टरेल भट जाफिनदोंमोन। बेयाव ट्राम्पनि माखासे मददगिरिफोरा इउएस केपिटलाव बुफाय बुसि खालामनानै दुंहाव थासारि सोमजिहोदोंमोन। बेजों लोब्बा लाखिनानैनो बिथां ट्राम्पनि टुइटार, इन्स्टाग्राम, फेसबुकखौ बन्द खालामनानै होदोंमोन। दा आरो इउटिउब चेनेलखौबो बन्द खालामनानै होथ'बाय। जम्मु एन्ड काश्मीरनि इन्ड'-पाकिस्तान सिमायाव फिन 2 गुदुं नाला हमनो हादों। बिएसएफफोरा नागिरनानै काठुआनि हिरानगर सेक्टर आरो जम्मुनि साम्बा सेक्टराव बे गुदुं नालाफोरखौ हमनो मोन्दों। दिनैनि भिडिअआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।